गोरलै इउटुब चेनेल नोंथांमोन गासैखौबो बरायफिननाय जाबाय आरो दिनै एडभान्स मेथ्सनि बे खोन्दोआव जोङो एक्सारसाइज नं 3.3 नि कुइसननि सोमोन्दै सावरायगोन आरो बेवहाय गिबि कुइसनाव मा दङ जों बेखौ गिबियाव नायग्रोनोसै दा बेखौ नायनायनि सिगां बिजाबाव मोननैसो बुंफुरथि होनाय दङ बे जाबाय 121 पेज नाम्बाराव मोनसे बुंफुरथि होनाय दङ बेखौ नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय बे जोबोरैनो इम्पर्टेन्ट बेनिफ्राय दा जों एक्सारसाइजखौ नायनि बेवहाय एक्सारसाइजआव मा दङ जोंखौ फोरमान खालामनो होदो स' बेवहाय मा सोंदों कुइसना जुदि एआ माजों बिजों जुदि रानजायो थामहिनबा बेबायदि जुदि थायोब्लाथाय ए माने बिदि थायोब्लाथाय नोंथांमोना मा बुजिनांगोन नैबे एआ बिखौ मा बाहागो खालामनो हायो होनना बुंनाय जादों थामहिनबा बेखौ मा बुंनो हायो जों रानफुं हाथाय नैबे एआ बिखौ माने राननो हायो होनना बुंनाय जादों दा बेवहाय मा दङ बिजाबाव मा दङ कुइसनाव जाबाय फोरमान खालामनो होदो दा बेखौ जों गोबाव खालामालासे फोरमान खालामसै दा गिबियावनो सलुसनखौ जोङो बा मावफुंथायखौ जोङो माबोरै लिरगोन दा गिबियाव नोंथांमोना होनाय दं मा होनाय दं बेखौ लिरग्रोनो हायो बा गिभेन होनाय दं बेवहाय कुइसनाव मा होनाय दङ नैबे एआ बिखौ मा बाहागो खालामनो हायो बेबायदि दङ आरो जोंखौ फोरमान खालामनो होदो आरो जुदि बेबायदि थायोब्लाथाय जोङो मा लिरनो हायो इमप्लाइज अफ होनानै जोङो बेखौ मा लिरनो हागोन थामहिनबा जुदि बेबायदि थायोब्ला एआ बिखौ बाहागो खालामोनि ओंथिया मा जोङो बेखौ बि बाय एल जोङो लिरनो हायो नैनि जायगायाव जों बि बाय ए लिरगोन दा बेवहाय जोङो मा लिरनो हायो बि बाय ए आरो बेनिफ्राय जोङो डिभाइड खालामनानै माबा मोनसे जोङो रग' अनजिमा मोननो हागोन बेखौ जों हमना लाबाय बेखौ के होननानै जों हमना लाबाय स' बेनिफ्राय मा खालामनो हायो जोङो देयारफर जोङो बिखौ बिथिं लाखिनानै बेखौ जोङो एके मोननो हागोन दा बेबायदि मोनबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो नैबे के नि जायगायाव जुदि जोङो -1 जुदि फज'योब्ला मा मोनगोन दा बेखौ नाय जेब्ला के इकुवेल टु -1 जायो अब्ला जोङो मा मोननो हायो अब्ला बिनि माना बेसेबां जागोन बि इकुवेल टु बे नैबे के नि जायगायाव जुदि जों -1 फज'योब्ला जोङो बेवहाय -a खौ जोङो मोननो हागोन आरो जुदि जों बेबायदि थायोब्लाथाय जोङो माबायदि लिरनो हायो इमप्लाइज अफ होनानै जोङो बेवहाय नैबे -a माने -a बिखौ डिभाइड खालामो होननानै जोङो लिरनो हायो दा बेबायदि जासिगोन बेनिफ्राय आरो जोङो मा खालामनो हायो नैबेखौ बेवहाय मा दंमोन बि इकुवेल टु -a थामहिनबा नै सिम्बलखौ जुदि जोङो बेनि सिगाङावबो जों होनो हागोन स' बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट मा लिर एबा -b इकुवेल टु a जुदि जायो थामहिनबा नोंथांमोना बेवहाय कनफिउजनआ जास्ट बेवहाय जोङो बे माइनासनि पजिसनखौ मायाव लांदों बियाव लांनाय जादों -b इकुवेल टु a जुदि जायोब्ला जोङो बेखौ इमप्लाइज अफ होनानै मा लिरनो हागोन नैबे a -b खौ मा बाहागो खालामो होनना लिरनो हागोन स' बेखायनो जों मा लिरनो हागोन बेवहाय माइनास बे जासिगोन बे बेवहाय माइनास ना नैबे a जाबाय a माखौ बाहागो खालामो -b खौ बाहागो खालामो दा बेबायदि जागोन दा जोंहा मा फोरमान जाबाय गिबियाव जोंखौ मा फोरमान खालामनांदोंमोन बे -a b खौ बाहागो खालामो होनना फोरमान खालामनांदोंमोन आरो नेक्स्ट जोंखौ a -b खौ बाहागो खालामो आरो जोबथारनायाव मा दङ -a -b खौ बाहागो खालामो दा बेनि थाखाय जोङो मा लिरनो हायो जुदि बा जेब्लाबो लिरनो हागोन नोंथांमोना जुदि के इकुवेल टु 1 जायो के इकुवेल टु 1 जायोब्लाथाय मा जागोन अब्ला जोङो मा लिरनो हायो बेवहाय फज'ब्ला मा मोनगोन बि इकुवेल टु जोङो मा मोननो हागोन ए जोङो मोननो हागोन आरो नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हायो दा स' नैखौ इमप्लाइज अफ होनानै जोङो -b इकुवेल टु -a बो जोङो लिरनो हायो बेनि जायगायाव आरो नोंथांमोना बेखौ मोन्थिना ला जे बे माइनास केन्सेल थांबा जों बेखौनो मोनगोन b इकुवेल टु a बेखौनो मोननो हायो बेनिफ्राय
जोङो मा लिरनो हागोन जोबथारनायाव इमप्लाइज अफ होनानै नैबे माइनास एआ माने माइनास बिखौ मा खालामो बाहागो खालामो होनना जों लिरनो हागोन। दा बेफोरनो जाबाय फोरमान खालामनाय जाबाय। दा जोंखौ माखौ फोरमान खालामदोंमोन बेखौ फोरमान खालामनो बेखौ फोरमान खालामनो आरो नैबेखौ फोरमान खालामनोदोंमोन। दा बेनो जाबाय कुइसन नाम्बार 1 नि सलुसन फोरमान खालामबाय। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 खौ जों नायनोसै। स' बेनिफ्राय आरो नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 आबो जोंखौ फोरमान खालामनो बेवहाय कुइसनाव मा होनाय दङ जुदि ए बि सि डि टि रग' अनजिमा होनब्ला दिन्थिदि नाम्बार 1 आव जोंखौ बेबायदि दिन्थिनो ए आ बि खौ बाहागो खालाम इमप्लाइज अफ बेबायदि ए आ बा बि सि खौ बाहागो खालाम बिदि आरो 2 नाम्बाराव बिदि दङ। स' जोङो गिबियावनो गोबाव खालामालासे जों 1 नाम्बारखौ बानायनोसै। दा बेनि सलुसना मा जागोन दा सलुसना दा बेवहाय नोंथांमोना मा लिरनो हायो गिबियाव बेवहाय बा होनाय दं बिदिबो होनो हागोन बेवहाय ए बि सि डि आ रग' अनजिमा होननानै किताबाव बिजाबाव होखानाय दङ। बेनिफ्राय जों दा 1 नाम्बारखौ बानायनोसै 2 नि 1 नाम्बारखौ बानायनोसै आरो बेवहाय 2 नि 1 नाम्बाराव मा दङ ए आ बि खौ बाहागो खालामो होननाय दङ। आरो जों जुदि बेबायदि थायोब्लाथाय जों मा लिरनो हायोमोन जोङो जुदि बेबायदि बि आ सायाव थाङो बि आ माने बि खौ ए आ बाहागो खालामो होनना बुंदो। बेनिफ्राय ए आ जाबाय सिङाव फैबाय। बेनिफ्राय जों दा बिथिं माबा मोनसे बेखौ जुदि डिभाइड खालामब्ला जों माबा मोनसे रग' अनजिमा मोननो हागोन। बेखौ जों हमना लाबाय के होननानै हमना लाबाय। बेनिफ्राय दा मा जोङो मा खालामनाय बि इकुवेल टु जों मा मोननो हागोन बेखौ ए के जोङो मोननो हागोन। बेनिफ्राय आरो गुबुन फारसेथिं बेनिफ्राय नाय दानिया बेनिफ्राय जोङो मा मोननो हादोंमोन गुबुन फारसेथिं बेवहाय जाबाय आरो जोंहा बिजाबाव मा दङ राइट साइडआव मा दंमोन थामहिनबा इमप्लाइज अफ मा दंमोन बे दंमोन ए बि सि होनाय दंमोन। स' बेखौबो जोङो मा खालामनाय नोंथांमोना बेवहाय बेखौ लिरथ'नो नाङा। स' नोंथांमोना मा बेवहाय मा दङ बि सि बाय ए होनाय दङ बेबायदि होनाय दङ। बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो दा नैबे बिनि जायगायाव जोङो ए के खौ फज'गोन। बे जाबाय ए के बेनिफ्राय मा दङ सि डिभाइड बाय ए। दा बेवहाय जोङो मा नुनो मोनदों नैबे ए आरो ए आ जाबाय केन्सेल थांगोन। ए आ जाबाय केन्सेल बेनिफ्राय मा थाखो बेवहाय सि के थाबाय आरो सि के आ जाबाय मोनसे मा रग' अनजिमायाव थायो। नोंथांमोना बेवहाय मा बिलंस टु जेड जेडआ जाबाय रग' अनजिमाखौ फोरमायदों। स' बेबायदि लिरनानै होनो हागोन आरो बेनि थाखायनो आरो जोबथारनायाव जोङो लिरना होनो हायो देयारफर ए आ माखौ नैबे बि सि खौ डिभाइड खालामो होननानै जोङो लिरनो हायो। दा बेनो जाबाय बेबायदि बानायब्ला नोंथांमोना मार्कखौ मोननो हागोन बांद्राय गोलाव जाया आरो नोंथांमोना थियरिखौ मोजाङै नायबानो जाबाय आरो एग्जाम्पलफोरखौ नायब्ला नोंथांमोना बुजिनो हागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 खौ जों नायनोसै। कुइसन नाम्बार 2 नि 2 नाम्बारखौ जों बानायनि बेवहाय मा होनाय दङ बेवहाय जाबाय ए आ बि खौ बाहागो खालामो होननाय दङ। बेनिफ्राय जोङो बेखौ माबायदि लिरनो हायो दा इमप्लाइज अफ बि बाय ए आरो जोङो रग' अनजिमाखौ हमना ला ए होनना हमबा माबा डिभाइड खालामना जों माबा मोनसे मोननो हागोन। स' बेखौ मोनबाय। बेनिफ्राय आरो मा खालामनाय जों दा बेखौ बि इकुवेल टु जोङो मा मोननो हागोन ए के जोङो मोननो हागोन। थिग बिदिनो जोङो आरो मा दङ बेवहाय ए आ सि खौ बाहागो खालामो आरो बेनिफ्राय जोङो मा मोननो हायो सि बाय ए जोङो लिरनो हायो आरो बेनि जा सिखौ जुदि ए जों डिभाइड खालामबा जों माबा मोनसे रग' अनजिमा मोननो हागोन आरो बेखौ जोङो एम होननानै हमनाय जाबाय। आरो इमप्लाइज अफ मा लिरनो हागोन जों दा सि इकुवेल टु जोङो ए एम लिरनो हागोन। बेनिफ्राय बेनिफ्राय मा लिर नोंथांमोना आंनिथिं बानायना होनोसै नोंथांमोना सिङाव बानायबानो जाबाय। दानिया
BC डिवाइड बाय मा दंमोन A स्क्वायर दंमोन स' बेनिफ्राय जोङो मा मोननो हायो दा नैबे B नि जायगायाव जोङो बेखौ फज'दो AK खौ फज' AK इनटु बेनिफ्राय आरो जोङो C नि जायगायाव बे AM खौ फज'सिगोन बेनिफ्राय सिङाव जाबाय A स्क्वायर दानिया नैबे A सायाव मा जागोन A स्क्वायर जागोन आरो सिङाव मा दङ A स्क्वायर दङ स' बेनिफ्राय मा थांगोन बे दाननाय थांबाय दानना थांनानै मा थागोन बेवहाय KM थागोन स' बे KM आ बिलंस टु मा Z जायो रग' अनजिमा जायो होनना बुंदो स' बेनिफ्राय जोबथारनायाव देयारफर जों मा लिरनो हागोन A स्क्वायरआ BC आ A स्क्वायरखौ डिभाइड खालामो बा A स्क्वायरआ BC खौ डिभाइड खालामो बेबायदि जोङो लिरनानै लानो हायो दा बेनो जाबाय फोरमानखा जाबाय बेनिफ्राय जोबोर गोरलै नोंथांमोना अनलि मा प्रेक्टिस खालामनांगोन स' आसा खालामो नोंथांमोना बेफोरखौ मोजाङै स्टाडि खालामबाय थारो आरो माब्ला क्लास जागोन नोंथांमोननि फरायसालियाव बेखौ बुंथ'नो हाया जायखिजाया नोंथांमोना स्टाडिखौ मोजाङै लांफा बेनिफ्राय जों नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 खौ नायनोसै बेवहाय सैथो आरो सैथो नङिखौ सायख'नो होदों आरो ब्रेकेटआव मा लिरनाय दं सैथो जायोब्ला फोरमान खालाम आरो सैथो नङिब्ला बिदिन्थि होननानै फोरमाय दा कुइसन नाम्बार 3 नि जोङो 1 खौनो सैथो नंगौना नङा बेखौ नायग्रोनि दा बेवहाय सलुसना मा जागोन दा बेनि सलुसना जाबाय गिबियाव मा होनाय दङ दा बेखौ जोङो हमनो हायो जे बेखौ गिबिना फार्स्टना मा जागोन बे सैथो नङा जागोन दा सैथो नङा होननानै जों डाइरेक्टलिबो बुंनो हाया जों एग्जाम्पल होनानै बेखौ बानायनो हायो आरो नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो होनाय बेवहाय A B प्लास C इमप्लाइज अफ बे दङ A दा B खौ डिभाइड खालामो एबा बेबायदि होनाय दंमोन एबा A आ C खौ डिभाइड खालामो होनना होनाय दङ माने बेयो मा नंखाय होनना सैथो नङा होनना लिरनो नांगोन A आ B प्लास C बेबायदि आ सैथो नङा बेनिफ्राय सैथो नङा होनना लिरबाय बाट जोङो एग्जाम्पल जुदि होयोब्ला बेखौ बिदिन्थिजों फोरमायनाय जाबाय आरो नोंथांमोना गिबियाव बेखौ लिरालाबानो मा खालामनो हायो नै बिदिन्थिखौ गिबियाव लिरग्रोबाबो जागोन आरो बेनिफ्राय जोबथारनायाव बेनिखायनो A B बेबायदि सैथो नङा होनना जों लिरनानै होनो हायो दा बिदिन्थिखौ गिबियाव लिरग्रोबा मोजां जायो जायखिजाया बिदिबो लिरनो हागोन दा बेखौ बेनिफ्राय मा खालामनो हायो जों हमना ला बेवहाय 2 जायखिजाया जों अनजिमा लाबाय बेवहाय बेनिफ्राय 3 लाबाय बेनिफ्राय प्लास 5 दा बेबायदि लाबाय इमप्लाइज अफ माने बेवहाय नैबे A नि जायगायाव मा दङ 2 दङ बेनिफ्राय B नि जायगायाव आरो मा दङ B नि जायगायाव जाबाय 3 आरो C माने 5 दा जुदि नैबे A B लिरनो गोनां जायोब्ला बेवहाय मा दङ A आ जाबाय नैबे 2 दङ स' जोङो बेवहाय मा लिरसिगोन बेवहाय जोङो 2 लिरसिगोन जों मा लिरनो हायो बेवहाय 2 into 3 लिरनो हागोन एबा जोङो मा लिरनो हायो दा बेयो जागोन 2 into 5 जागोन दा बेवहाय नोंथांमोना नाय बेवहाय जाबाय 2 into 3 खौ सानजाब्ला जों मा मोननो हागोन बेखौ 6 मोननो हागोन आरो नैबे मा मोननो हादों जोङो दा बेखौ जोङो 2 into 5 जुदि सानजाब्ला जों मा मोननो हायो बेखौ 10 मोननो हायो बेवहाय 6 मोनबाय बे जाबाय 10 मोनबाय दा मोननैबो माने डिफारेन्स जादों माने जोङो बे गोरोबलायाखै बेवहाय 6 जुदि मोनबा बेवहायबो मा 6 मोननांगोन दा बेवहाय 2 into बेबायदि जों फर्मुलानिफ्राय फैबाय बेनिफ्राय जों दा बेबायदि खालामनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो कुइसन नाम्बार बे 1आथ' थांबाय बेनिफ्राय जों कुइसन नाम्बार 2 खौ जोङो चेक खालामना नायनो हायो स' बेनिफ्राय जों जुदि कुइसन नाम्बार 2 खौ जुदि बानायोब्ला मा जागोन दा बेवहाय जोङो गिबियावनो एग्जाम्पलखौ जोङो लिरग्रोनानै लानोसै दा हमना ला सलुसना जागोन बे
गिबियाव हमना ला जों जिखुनु अनजिमाफोर लानो हागोन बेनिफ्राय बेबायदि दङ जों एग्जाम्पल लाग्रोबाय बेनिफ्राय 4 8 implies of जोङो मा मोनगोन दा बेखौ 8 आरो 8 जोङो मोननो हायो दा बेनिफ्राय जोङो बेवहाय मा होनाय दंमोन बेवहाय जाबाय कुइसनाव जाबाय an बेनिफ्राय bn implies of ab बेनिफ्राय n होनाय दङ दा बेखौ a माने जोङो 2 होनना हमबाय आरो नोंथांमोना गिबियाव मा लिरनो हायो बा लेट होननानै हमना लानो हागोन लेट a इक्वल टु मा a इक्वल टु 2 बा n इक्वल टु 8 बेनिफ्राय b इक्वल टु जुदि 4 हमनानै लायोब्ला मा जागोन दा बेखौ जों लायोब्ला मा जागोन a इक्वल टु a नि जायगायाव जों 2 खौ फज'बाय बेनिफ्राय a नि जायगायाव 8 बेनिफ्राय b माने 4 आरो n मानेथ' 8 बेनिफ्राय आरो ab नैबे a आरो b खौ सानजाब्ला जों मा मोनो बेखौ सानजाब्ला जों 8 मोनगोन आरो 8 थ' जाबाय आरो नैबे मा बे जाबाय 8 दंखायो n माने 8 दंखायोमोन जोंनिया दा बेनिफ्राय 8 मोननायनि थाखाय माने नैबे जा बिजाबाव होनाय बेजों गोरोबहैबाय नैबे एग्जाम्पला बा बे गोरोबबाय बेनि थाखायनो जों बेखौ मा लिरनो हायो ट्रु लिरनानै लानो हागोन बेनिखायनो बेयो सैथो बेबायदि जागोन दा नोंथांमोना आवाज खोनानो मोनदों मोनाखै मिथिला अखा हादों दासो स' बेखायनो आवाजखौ साउन्डखौ मोजां खोनायाबो जानो हागौ बेनिफ्राय बेवहाय कुइसन नाम्बार 4 मा बुङो जायखिजाया मिथिंगा अनजिमा n नि थाखाय दिन्थिदि नाम्बार a नि 1 नाम्बार मा दङ 2 टु दि पावर n प्लास बेनिफ्राय ब्रेकेट माइनास 1 टु दि पावर n प्लास 1 डिवाइड बाय 3 जों रानजायो होनना जोंखौ दिन्थिनो होदो स' बेनिफ्राय दा बेनि a नाम्बारनि जों 1 खौ बानायनोसै a नाम्बारनि 1 नि सलुसना मा जागोन दा बेखौ जोंखौ 3 जों मा रानजायो होननानै दिहुननो होदो दा गिबियावनो मा लिरना ला बेवहाय मा दोङो 2 टु दि पावार n बेनिफ्राय दङ प्लास माइनास 1 टु दि पावार n प्लास 1 बाट दा बेबायदि होनाय दङ दा गिबियाव दा नैयाव जोङो मा n इक्वल टु 1 फज'नानै नायनोसै गिबियावनो बेवहाय नोंथांमोना फज'नो हायो जेब्ला n इक्वल टु 1 अब्ला जोङो मा मोनगोन बेवहाय जोङो 2 टु दि पावार n नि जायगायाव जों 1 फज'बाय बेनिफ्राय प्लास बे जासिगोन माइनास 1 प्लास 1 बेखौ मोनबाय बेनिफ्राय नैबे जागोन 2 बे जागोन प्लास माइनास 1 टु दि पावार स्क्वायर बा 2 बेनिफ्राय नैबे जासिगोन 2 नैबे बे माइनास 1 खौ जों 2 टाइम्स सानजाब्ला बे जागोन 1 बेनिफ्राय रिजाल्टआ जाबाय 3 आरो बे 3 आ माजों रानजायो 3 जों रानजायो जेराव 3 जों रानजायो होनना जों मोनबाय बेनिफ्राय आरो बेखौ खालामखांनायनि उनाव नेक्स्ट मा खालाम बेवहाय हमबाय n इक्वल टु k होनना जों हमनोसै बेनिफ्राय n नि जायगायाव जोङो मा फज'गोन k खौ फज'गोन दा दहाय मा नुनो मोनदों नोंथांमोना गिबियाव बेखौ नुनो मोनदों कुइसनाव मा दंमोन 2 टु दि पावार n प्लास माइनास बे दंमोन दा नैबे n नि जायगायाव जों k खौ फज'गोन दा 2 टु दि पावार k प्लास माइनास 1 टु दि पावार k प्लास 1 दा बे जागोन दा बेबो मा जायो 3 जों रानजायो होननानै जोङो हमना लासिगोन आ 3 जों रानजायो होनना जों हमबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालामगोन जों दा आरो n इक्वल टु k प्लास 1 जोङो फज'नोसै n इक्वल टु k प्लास 1 जों खालामब्ला मा मोनगोन n नि जायगायाव जोङो k प्लास 1 फज'गोन दा बेखौ फज'योब्ला मा मोननो हागोन बेवहाय मा k नि जायगायाव k प्लास 1 फज'दो स' बे जागोन 2 टु दि पावार
बे जागोन k प्लस 1 बेनिफ्राय प्लास बे जागोन माइनास 1 बे जागोन k प्लस 1 आरो प्लास 1 आथ' थाखागोन बे प्लस 1 बेखौ होननांगोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालाम स' नैबे जासिगोन जोङो मा लिरनो हायो बेखौ 2 टू द पावर k इनटू बे जागोन 2 नैनिफ्राय बेखौ लिरनो हायो बेनिफ्राय प्लास बे फैबाय आरो नैखौ मा खनसे नैबायदि लिरनोसै माइनास 1 k नैबे प्लास 2 जासिगोन प्लास 2 बेबायदि जाबाय बेनिफ्राय 2 टू द पावर स' आं 2 खौ सिगाङाव लिरबाय 2 इनटू 2 टू द पावर k बेनिफ्राय आरो नैनिफ्राय जोङो मा लिरनो हायो बेनिफ्राय जोङो बेबायदि लिरनो हागोन बे जागोन प्लास बे जागोन बेनिफ्राय माइनास 1 आरो बेखौ मा लिरनोसै k प्लास 1 थामहिनबा बेखौ सेपारेट लिरनोसै बेखौ प्लास खालामाबो जायो खालामाबो जों नैनिफ्राय डाइरेक्ट लिरनो हायोमोन स' k बे 1 टू द पावर k प्लस 1 इनटू बेनिफ्राय माइनास 1 टू द पावर 1 बेबायदि लिरबाय स' नोंथांमोना बेवहाय प्लास खालामाबो जायो खालामबाबो जेबो नङा जोङो बेखौ सेपारेटलि लिरबाय माइनास 1 k प्लस 1 आरो बेवहाय प्लास 1 दंमोन जों बेखौ बेबायदि लिरनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम 2 इनटू 2 टू द पावर k बेनिफ्राय नैबे माइनास 1 खौ आं सिगांथिं लिरनोसै बे जासिगोन माइनास 1 इनटू बे जागोन माइनास 1 टू द पावर k प्लस 1 बेबायदि जाबाय स' बेनिफ्राय नैखौ आङो नैथिं बानायना होनोसै नै साइडथिं नोंथांमोना नायबानो जाबाय बेनिफ्राय इकुवेल होबानो जाबाय बेनिफ्राय मा मोनगोन 2 इनटू 2 टू द पावर k प्लास बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो नेक्स्ट जोङो बे जासिगोन 2 इनटू 2 टू द पावर k आं बेखौनो लिरफिनबाय बेनिफ्राय प्लास माइनास मा जागोन माइनास बेनिफ्राय बे जासिगोन माइनास 1 टू द पावर k प्लस 1 बेखौ जों मोननो हागोन बेनिफ्राय आरो नैनिफ्राय जोङो डाइरेक्टलि मा नैखौ नोंथांमोना बे स्टेपखौ गोसोआव लाखिबानो जाबाय स' बे जागोन 3 इनटू 2 टू द पावर k बेनिफ्राय प्लास माइनास 1 टू द पावर k प्लस 1 बेनिफ्राय ब्रेकेट होबाय आरो दंबावो माइनास बे जागोन 2 टू द पावर k बेनिफ्राय प्लास माइनास 1 बेनिफ्राय k प्लस 1 ब्रेकेट क्लोज बेनिफ्राय माइनास बे जागोन 3 टू द पावर 3 इनटू माइनास 1 टू द पावर k प्लस 1 बे स्टेपखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा नैबे बेनिफ्राय जों डाइरेक्टलि बेखौ लिरनो हायो आरो नोंथांमोना बेखौ जुदि सेफायोब्ला जों बेखौनो मोननो हागोन मेथ्सआव किसुमान स्टेपफोरखौ गोसोआव लाखियोब्ला नोंसोरनि थाखाय मोजां दा नैबे स्टेपआ माबोरै फैदों नोंथांमोना सोंलु सोमजिगोन दा जेबो गिनांगौ गैया नोंथांमोना डाइरेक्टलि बेखौ गोसोआव लाखिनो नाजा आरो जुदि जों बेखौ सल्भ खालामोबा सेफायो अब्ला जों बेखौनो मोननो हागोन आरो जोबथारनायाव मा लिरबानो जाबाय जेराव बेवहाय जों 3 नुनो मोनबाय आरो बेखायनो जोङो मा लिरनो हायो जेराव 3 जों रानजायो आरो जुदि नैखौ जुदि सेफायनानै जुदि दिन्थिनोगौबा आं दिन्थिनानै होनोसै दा नैखौ आं दहाय आगोलाव मोननायखौ सेफायना दिन्थिनोसै दा नैखौ जुदि जोङो दहाय माने नोंथांमोना जुदि बानायब्ला बा सल्भ खालामब्ला मा मोननो हागोन बेखौ नोंथांमोना लिरना जोंना दहायनो जोबखाबाय कुइसना जास्ट आं नैखौ बुजिनायनि थाखाय बेखौ साइडथिं नोंथांमोना दिन्थिना होनो नागिरदों दा नैखौ नोंथांमोना मा खालाम 3 जों 2 जों सानजाबा मा मोनगोन 3 इनटू 2 टू द पावर k बेनिफ्राय प्लास बेखौ सानजाबदो 3 इनटू माइनास 1 टू द पावर k प्लस 1 बेनिफ्राय बेखौ ब्रेकेटखौ सेफाय माइनास 2 टू द पावर k माइनास से प्लस से माइनास बे जागोन 1 माइनास 1 टू द पावर k प्लस 1 बेनिफ्राय नैबेखौबो बिदिनो लिरथ'दो 3 इनटू माइनास 1 टू द पावर k प्लस 1 दा बेवहाय जों मा नुनो मोनदों नैजों बेजों मा केन्सेल खालामनाय केन्सेल खालामबाय बेनिफ्राय मा थाखो दा स'
बेवहाय थाबाय जोंहा आरो बेवहाय जों मा नुनो मोनदों नैबेजों बेजों जों मा खालामनो हायो बेवहाय माइनास जोङो मा खालामनो हागोन सरि बेजों माइनास हानाय नङा गिबियाव जों बेखौ मा खालाम जोङो 2 टू दी पावर जों कमन दा मा थाखो गिबियाव लिरग्रोना लाफिननाय 3 into 2 to the power k बेनिफ्राय बेखौ खनसे स्टेप लिरफिननोसै 3 into 2 to the power k बे थाबाय बेनिफ्राय आरो नैबे दङ -2 to the power k बेनिफ्राय माइनास 1 बेनिफ्राय k plus 1 दा बेदि दङ बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामनाय बे मोननैनिफ्राय जों 2 to the power k खौ जों कमन लाबाय बेनिफ्राय 3 - 1 जों मोनबाय बेनिफ्राय बे थाफिनबाय -k plus 1 बेनिफ्राय नैखौ मा खालामनाय 3 - 1 खालामबा जों 2 मोनगोन आं 2 खौ डाइरेक्टलि सिगाङाव लिरबाय 2 to the power k माइनास -1 to the power k plus 1 दा बेखौ नोंथांमोना नायफिननो हायो सिगांनिजों गोरोबदोंना गोरोबाखै सिगांनि स्टेप थामहिनबा नैबे स्टेपनि जों सिगाङाव मा मोन्दोंमोन जोङो नै स्टेपखौ जोङो मोननो हादोंमोन 2 into 2 to the power k माइनास -1 बेखौ जोङो मोननो हादोंमोन k plus 1 दा बेजों जों गोरोबबाय बेखायनो नोंथांमोना आंनि गोसो बायदिब्ला नोंथांमोना नैबे स्टेपखौ डाइरेक्टलि मा गोसोआव लाखिनो नाजा बेनिफ्राय बे डाइरेक्टलि फैदों बेखौ जुदि एक्सप्लेनखौ नोंथांमोना बुजिनो थाखाय आं बिदि लिरनानै होबाय आरो मेथ्सआव जों किसुमान स्टेपफोरखौ गोसोआव लाखिब्ला मोजां दा नै स्टेपखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा अब्लानो मेथ्सआ गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट जोङो नायनोसै नेक्स्ट आरो मा लिरनो हायो बेनिफ्राय बेखौ नोंथांमोना बानायखांनायनि उनाव आरो जोबथारनायाव बयनिख्रुइ जोबथारनायाव मा लिरनो हायो नैखौ नोंथांमोना लिरनो नाङा आं नैनिफ्राय बेसिमहालागै लिरनो नाङा नोंथांमोना बेसिमहालागै लिरबानो जागोन आं दहाय जा एक्सप्लेन खालामनाय बे पार्टखौ लिरनो नाङा आरो जोबथारनायाव मा लिरनो नांगोन जोबथारनायाव आरो मोनसे बाथ्रा लिरनो नांगोन नोंथांमोना बेखौ आं लिरनानै होनोसै बेनिफ्राय नोंथांमोना जोबथारनायाव मा लिर नैबायदि लिरना लाबानो जाबाय एननि जायखिजाया मिथिंगा अनजिमानि थाखाय बेखौ लिरनानै बेनिफ्राय मा दंमोन बे कुइसनाव 2 to the power n plus -1 to the power n plus 1 आ बेनिफ्राय 3 जों रानजायो बेनिफ्राय नोंथांमोना बे 4 नि a नि 2 नाम्बारखौ नोंथांमोना बानायनो हागोन a नाम्बारनि 2 खौ बेयाव दङ 3 to the power 3 n plus 1 बेखौ नोंथांमोना 5 जों रानजायो होनना दिन्थिनो होदो नोंथांमोना बेखौ ट्राइ खालाम आइ हप नोंथांमोना हागोन बेखौ बेनिफ्राय जों 4 नि b नाम्बारखौ बानायनोसै 4 नि b नाम्बाराव मा दंमोन कुइसना बेवहाय मा होनाय दङ 3 to the power 2n minus 1 बेनिफ्राय प्लास 2 to the power n plus 1 बेनिफ्राय बेखौ जोङो 7 जों रानजायो होननानै दिन्थिनो होदो दा गिबियावनो मा खालामना ला बेखौबो जोङो नैखौ मा खालामनो हायो बेखौ जुदि सेफायोब्ला मा जागोन बेखौ जोङो सेफायनो हायो बे जागोन 3 to the power 2n into बेनिफ्राय 3 to the power -1 बेनिफ्राय आरो जों नैखौ सेफायोब्ला मा जागोन 2 to the power n into 2 जोङो मोननो हागोन बेनिफ्राय दानिया मा खालाम जेब्ला n equal to 1 जायो दानिया n नि मानखौ बेवहाय फज'दो बेवहाय फज'ब्ला मा मोनगोन बे जागोन 3 to the power 2 into 1 बेनिफ्राय into जाबाय 3 to the power -1 plus 2 into 1 into 2 बेनिफ्राय नैबे जासिगोन 3 स्क्वायर जागोन आं डाइरेक्टलि मा लिरनोसै बेवहाय 3 स्क्वायर जुदि जायोब्ला नैबे जुदि 3 स्क्वायर जायो अब्ला बे जासिगोन बेसेबां बे जागोन 9 जागोन जोङो 3 into 3 9 मोननो हायो आरो 3 to the power -1 खौ जोङो माबायदि लिरनो हायो 1/3 जों लिरनो हायो नैयाव इनटु जाना दं आरो नोंथांमोना बेखौ बे 3 खौ जुदि बे डिभाइडनि जुदि साथिं लांबा बे माइनास
टू द पावर -1 जायो बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय आरो जोङो बेखौ सिङाव लाना फैनो हायो बेनिफ्राय आरो जोङो मा लिरनो हागोन 3 जों बे केन्सेल थांबाय 3 × 3 9 बेनिफ्राय मा थाखो बेवहाय आरो बे डाइरेक्टलि 2 × 1 बे 2आ खैथा पावारा मोनसे स' बे 2 आनो जाखागोन 2 जों 2 सानजाब्ला 4 बेनिफ्राय 3 + 4 खालामब्ला जों मा मोननो हागोन 7 मोननो हागोन आरो दा बे 7आ 7 जों रानजायो जों मिन्थिखायो बेखौ आरो बेखायनो मा लिरनो हागोन बेवहाय जेराव 7 जों रानजायो बे जासिगोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालाम स' नेक्स्ट बेखौ बानायखांनायनि उनाव जोङो मा लिरनो हायो आरो जोङो बेवहाय हमबाय n = जोङो k फजनसै n = k दा n = k आव मा जागोन जोङो 3 * बेवहाय मा फजगोन दा नैबे n नि जायगायाव जों k खौ फजगोन 2 × k बेनिफ्राय इनटु 3 to the power -1 बेनिफ्राय प्लास बेनिफ्राय 2 to the power k नैयाव फजबानो जाबाय 2 to the power k × 2 बेनिफ्राय आ 7 जों रानजायो जों हमना लाबाय बिदि बेनिफ्राय जों दा n = k + 1 होनानै बानायनोसै बेनिफ्राय दानिया मा खालाम जेब्ला n = k + 1 जोङो बे n नि जायगायाव मा फजगोन k + 1 जों फजगोन बेनिफ्राय मा मोननो हागोन नैथिं साइडथिं लिरना होनोसै बे जासिगोन 3 × 2 to the power k + 1 बेनिफ्राय इनटु 3 to the power -1 प्लास 2 × n नि जायगायाव जों k + 1 फजबाय इनटु 2 बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम स' बेखौ सेफायलां बे जासिगोन बेनिफ्राय नेक्स्ट बेखौ सेफायदो बे जासिगोन नैखौ जों सेफायग्रोनोसै 3 बे जागोन 2k बेनिफ्राय प्लास 2 बेनिफ्राय इनटु 3 to the power -1 बेनिफ्राय प्लास 2 to the power k + 1 इनटु 2 बेनिफ्राय आरो बेखौ मा खालामदो दा नैखौ आरो जोङो सेपारेटलि लिरनोसै 3 × 2 to the power 2k बेनिफ्राय इनटु 3 स्क्वायर बेनिफ्राय इनटु 3 to the power -1 बेनिफ्राय प्लास 2 to the power k + 1 इनटु 2 आरो बेवहाय जोङो नैबे 3 स्क्वायर जों लिरनो हायो इनटु 3 to the power आरो नैबे 2k - 1 2k - 1 जों लिरनो हागोन बेनिफ्राय प्लास आरो बेवहाय जों मा लिरनो हायो 2 to the power k + 1 इनटु 2 आरो बेखौ जोङो मा लिरगोन 9 जागोन बे 9 × 3 to the power 2k - 1 बेनिफ्राय प्लास बे जागोन 2 to the power k + 1 इनटु 2 बेनिफ्राय आरो जों बेखौ मा लिरनो हायो 7 + 2 बे जागोन 3 × 2k - 1 प्लास 2k + 1 इनटु 2 बेनिफ्राय आरो नैखौ जोङो सानजाब 7 × 3 to the power 2k - 1 बेनिफ्राय प्लास 2 × 3 बे जासिगोन 2k - 1 बेनिफ्राय मा दङ प्लास नैबे दङ 2 to the power k + 1 इनटु 2 आरो बेनिफ्राय जों मा लिरनो हायो बेथ' जाबाय 7 × 3 to the power 2k - 1 आरो नै मोननैनि बिदाबाव जोङो 2 खौ कमन लानो हायो प्लास 2 बेनिफ्राय मा थाखो 3 to the power 2k - 1 बेनिफ्राय प्लास 2 to the power k + 1 थाबाय आरो दा बेवहाय जों नुनो मोनदों बेवहाय नैबे 7आ जाबाय डिभिजिबल बाय 7 स' बेखायनो नोंथांमोना मा लिरनो हागोन आरो जोबथारनायाव बेबायदि लिरबानो जाबाय जेराव 7 जों रानजायो जेराव 7 जों रानजायो होनना जों दिन्थिबाय दा बेबायदि लिरनो होबानो जासिगोन बेनिफ्राय आद्रा थानाय बे कुइसन नाम्बार 4 नि जा आद्रा थानाय C नाम्बार बेनिफ्राय A नाम्बारनि 2 नाम्बारखौ नोंथांमोना गावबा गाव बानायनो नाजा बेनिफ्राय बेनिनो जों आद्रा थानाय कुइसनफोरखौ नेक्स्ट पार्टआव सावरायसिगोन उननि भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन गोजोन्थों स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना
लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय